attacked here. So definitely we have every rights in a democratic country. So we are not born to fight with any organizations. We are not born to exist to counter to any political parties, to any social organizations. Let them do their own job. We will do our own jobs. We will fight for the welfare of our community. So today, it is a very sad incident, and we will take a legal actions against them because every footage we have here with us. गिदिर लाजिथावनि खोथा आरो बे लाइनजों थांबाय थायोबा जोंनि बर' हारिया जे बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांनो बारा गोबाव गैला। खुलुमबाय। बे बुब्लियाव नोंथांमोननो बेखौ फोरमायनो जों नाजागोन। जोङो थोंजोङै बुंनोसै जों रावबो रावजोंबो नङा, बाट दा समाव जाय आइ लाभ बिपिएफ पेजखौ सलायो बिनि सायाव बिथांनि मुङै सोरबाया सोरखौबा क'क्राझार थानायाव केस फाइल खालामदों बा एफआइआर होदों। जों बिनि सायावनो नोंथांमोननिसिम फंनैसो खोथा बुंनो आवगायबोदों। दिनै आइ लाभ बिपिएफ पेजखौ सोर सलायो जों थोंजोङै मिथिया, आरो जाय बिथाङा केस फाइल खालामदों बिथांमोनाबो जोंनि मिथिनायाव बे पेजखौ सलाया होननानै जों मिथिदों। दा बे बेलायाव जों बेखौसो बुंगोन, बिथां जाय केस फाइल खालामग्रा जांगिला औवारि बिथाङा मा बुंदों, जों समाज फोसाबनोसो फैदों। Yes, समाज फोसाबनो फैदों, समाजखौ फोसाब। नाथाय जों मोनसे समाव नुबोदों जेब्ला बनसु बिथांमोना अलरेडि सिङाव क्रिएट खालामखांनानै प्रेस मिटनि जोहै बिथांमोनहा गावसोरनि बनसु आफादखौ दाबाय होननानै डिक्लेयार होनो ओंख्रि हटेलाव बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि बनसु आफादखौ दाबाय होननानै डिक्लेयार होनो थांदोंमोन बा प्रेस मिट होफुबाय थादोंमोन। बै समाव क'क्राझार जिल्ला आबसुनिफ्राय थांनानै बिथांमोना स्ल'गान हैदों। स्ल'गान हैनायजों लोगोसे बिथांमोना ग बेक हैदों। ग बेक हैनायनि उनावहाय बिथांमोननिनो गेजेराव जाय जांगिला औवारि बिथाङा बनसुनि आफादगिरि बिथांखौ सियार बुफायनानै बुनाय नुथायखौ जों नुनो मोनदों। अब्ला जों बेखौसो बुंगोन, दिनै मोनसे आफादा बबेबा मोनसे आफादखौ बा मोननैबो आफादा बर' हारिनि थाखायनो उदां आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखायनो बा बर' हारियाव इसु थानाय हिसाबैनो बिथांमोनहा बा बर' हारिनिनो मोननैबो आफादब्ला मोनसे आफादखौ मोनसे आफादा बेबायदि थोंजोङै आखाइ होनाय, ग बेक होनाय, बेबायदि स्ल'गान होनाय, साउटिं होनाय बेफोरबायदि खोथाया फैथावा होननानै जों सानो। आरो जाय समाव ओंख्रि हटेलाव थांनाय समाव बेबायदि नुथाया जादों नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दा भिडिअ' बै बिथांमोना बेबायदि गावसोरो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा बेबायदि मिलायनानै लानो हागौमोन, नाथाय बैबायदि नुथाया जानानै थांबाय। दा बै समाव बेबो ओरैबायदि गिदिर इस्यु जासिगौमोन जेब्ला समाव आसामिस चेनेलफोरा बिथांमोना प्रेस मिटखौ लाखांबायमोन, जोङो बर'फोरा लाबाय थादोंमोन। बे समावनो बर'फोरनि जिथु प्रेस मिट लानाय, बर'फोरा इदिमोदे ससियेल मिडियायाव दङ, खायसेया केबोलाव फैबाय। दा बै समाव जेब्ला बर' मिडियाफोरा बिथां बनसुनि आफादगिरि बनजित मन्जुल बसुमतारी बिथांनि प्रेस मिट लाबाय थादोंमोन। दा बे समावहाय बे प्रेस मिट लाफुबाय थानाय समावनो टिबोलखौ सिफायहैदों। टिबोलखौ सिफायनानै
बर' मिडियाफोरनि लग'फोरा गोग्लैजोबदों बेसेबां लासिंसिं। दा बै समाव जुदि आसामिस मिडियाफोरनि बै लग'खौ खोलैनाय मोनब्ला बै समावनो गिदिर इस्यु जायोमोन। जानो हागौ बिथाङा आबसुनि माखासे सोद्रोमाफोराबो मिथिखागौ, बेखायनो बे आसामिस लाखांनायनि उनावहाय जों बर' मिडिया लाबाय थानाय समावहाय बेबायदि जाथाया सोमजिदों होननानै। नाथाय बेफोर बाथ्राया थांबाय। दिनै जांगिला औवारिया सासे गाव समाज फोसाबनो फैदोंब्ला बिथाङाल' मानो इसिबां एग्रेसिभ जानानै इसिबां रागा जोंखांनानै मानो बारंबार सियार टेबोल बुख्रुब मानो बनसुनि आफादगिरिखौ बुखो बिथाङाबोथ' बुजायनो हायोमोन ना। दा बेनिखायनो बुंदों दरसे जाबाबो सामब्राम दरनै जाबाबो सामब्राम। दा जोङो गोबांखौ गोबां बुंनो साना, नाथाय जोंदि दिनै सोरबा सिखावाबो सादु महरै दिन्थिनो नाजायो बैफोर खोथाखौ लानानैसो दिनै नोंथांमोननिसिम फैनाय जादों। आदारवाइज जों फैनांगौ खोथा गैया। आरो आं बे निउसखौ थांनाय समाव आं दामनोबो मोनाखै, मानो जायनि फलाव आं माखासे खोथाखौ बुंनो हाया। बै समनिफ्रायनो नैबे निउसखौ आं दामनो पाब्लिश खालामनो होननानै जोबोद गोसो जाना थादोंब्लाबो आं दामनो हायाखै। दिनै सनानि खाबु मोनदों, थेवब्लाबो आं रावखौबो गाज्रि बुङाखै। दिनै जोङो समाज फोसाबनो फैदोंब्ला समाजखौ फोसाबनांगोन। बुनानै सोरखौबा धमकि होनानै मानानै बेबायदिजों समाज फोसाबथारनो हायो बे नङा। नोंथांमोना जुदि समाज फोसाबनोनो फैदोंब्ला बेयावथ' रायज्लायजायोमोन ना, बुजायजायोमोन ना, माबा मोनसे खोथा दंमोन ना। आरो बिथाङा मा बुंबावदों, बिपिएफआ जेबो खामानि गैया। जोंनि बुंनाया बे बिथांमोना बिपिएफ हानजाया बेबायदि जेबो खामानि गैला नामा? जे सोरबा जांगिलाखौ बखिनाय सोरखौबा बखिनाय बेल'सै नामा? बिथांमोना रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंब्ला बिथांमोना रायजोनि थाखाय गामि लेभेलाव थांनानै खामानि माव। दिनै एबसुआ साइकेल रेलि लादों, दिनै एबसुआ स्कुल थांनानै खामानि मावबाय थादों। बेयाव मानि डिस्टार्ब? मोनसे पलिटिकेल पार्टिया एबसुनि खामानि मावनायाव मा नांजायो? ना बर' हारिनि खामानि मावनायाव बिथांमोना हेंथा दं नामा? ना बर' ससाइटिखौ जौगानायाव बिथांमोना लुबैया नामा? बिपिएफआ खामानि थानायखायनोथ' दिनै बिटिसिनि माखासे खैफोद आफोदखौ नुनानै बिटिसिखौ फिन उद्धार खालामनो थाखायनो बिपिएफ दोलोआ खामानि मावदों। सोरबा आइ लाभ बिपिएफ फेसआ मा बुंदों मा बुङाखै बेखौ लानानै बिथाङा बिपिएफखौ सोंखारिनो बिथाङा मोन्थाय गैया। बिथांनो बिपिएफखौ सोंखारिनो सोर अधिकार होदों? बिथांमोना बर' फरायसा आफादाव दङब्ला बर' फरायसा आफादनि खामानि मावो। दिनै नोंथांमोना हारिनि जाथिनि इस्युखौ लायैनि थाखायनोथ' सोरबा गोदान बर' फरायसा आफाद जोनोम जादों। दा बेफोरबायदि खोथाफोरा फैयो। दा बेनिखायनो जोङो थोंजोङै बुंबाय, जांगिला औवारि बिथाङा गावखौनो सादु देखायो ना लादु देखायो ना मोजां समाज फोसाबनो फैदों बे बिथांनि खोथा। नाथाय बेवहाय जे गावखौनो समाज फोसाबनो फैदों होनदों, दा बे बेलायाव बै नुथायखौ जोङो बिजिरोब्ला मा नुयो? नोंखौ सासे रागाखरिया एग्रेसिभ, नों सासे मेन्टेलिटि गैयै बायदि नोंनि माबाफोराव नुयो। आरो माखासे खोथाफोरखौ जों बुंनांगौ दं बैफोरखौ बुंबावलासो। दिनै बयबो नुदों गभार्नमेन्ट कलेजाव जेब्ला इलेक्सन जादोंमोन बै समाव नोंथांमोनहाबो आबसुनि जाना बिफाव लादों। सोरबा बिएसइउआबो बेवहाय गाव गावनि हानजाफोरखौ दैखोहरनांगौनि थाखाय बाव बिफाव लादों। मानोना दिनै माखासे कलेज इउनिभारसिटि लेभेलफोराव राजखान्थिखौ बा राजखान्थि आयदाखौ सोना होखाब्लासो बिथांमोना दिनै राजखान्थि फोथाराव गोरों गोरा जानानै सानसे आसामखौ, इन्डियाखौ, हादरखौ खुंनायाव बिथांमोना इजि जाहैगोन, एक्सपिरियेन्स हल्डार जाहैगोन होननानै दिनैनि बुब्लियाव कलेज आरो इउनिभारसिटिनि लेभेलावबो माखासे राजनितिकनि आयदाफोरखौ सोसनफानानै होयो, जाहाथे बिथांमोना बे हादर आरो हादरसा खुंनायाव बेले बेजे दाफैथों साननानै। They attacked here. So definitely we have every rights in a democratic country. So we are not born to fight with any organizations. We are not born to exist to counter to any political parties, to any social organizations. Let them do their own job. We will do our own jobs. We will fight for the welfare of our community. So today it is a very sad incident, and we will take a legal actions against them because every footage we have here with us. गिदिर लाजिथावनि खोथा आरो बे लाइनजों थांबाय थायोबा जोंनि बर' हारिया जे बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांनो बारा